everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो मैयाहायथ' आङो भिडिअखौनो बानायनाय जायासै। मैयाहाय आङो जोंनि बाबामोना मैयायो एसे खामानि मावहैदोंमोन नालाय हजोंहा जेराव न' खादों। ओमफ्रायो आङो ओंखाम आरि हैना फैबाय, बिनिफ्रायनो संना लांबाय आरोना। संना लांनानै हैना फैबाय, बिनिफ्राय जेबो ब्लग लानो मोनासै, होनोबो मोनासै मैयाहाय। ओमफ्राय नै दिनैहाय जों गासिबो जमानो दायो जोंनाव साहा लोंनो नागिरदों आरोना। मादैमोन दादिमोन फैदों। ओमफ्राय फुलरि सावहैनोसै आङो। माहा जागोन ना जाया फुलरि? फुलरि सावहैनोसै आं। मैया ना दाखालि रुटि जानानै आग्लायनाय आटा एसे दङ। ओमफ्राय दा आङो फुलरि सावहैनोसै। ओमफ्राय गाइखेरबो सेरखांबाय। गाइखेर साहा लोंनायफोरा लोंसिगोन, लाल साहा लोंनाया लाल साहा लोंसिगोन। स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। दिनै थाङाना नोंसोर खामानि मावनो जोंहा? स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम। दा आङो सोरबा सोरबा पक'रि होनो, सोरबा सोरबा फुलरि होनो। दा आङो एवहैनोसै आरोना। आटा एसे आग्लायनाय दङ। ओमफ्राय साहा लोंनोसै फुंनि, दायो फुंनि सम आरोना। नायलांदो। सामब्राम हाना होनोसै, सामब्राम हाना होनोसै, बानलुबो होखानोसै। गाइखेर साहाखौ फुदुंखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो दा आंनि थाखाय लाल साहा फुदुंगासिनो। ओमफ्राय नै बिथिंजा एवखांबाय आरोना नै फुलरिखौबो। फुलरि होनो, सोरबा पक'रि होनो। नै बिराद बरिया एवनानै लाबाय आङो, बानलु सामब्राम दुन्दिया होनानै। दा जमानो लोंहैनोसै आरोना। ओमफ्राय आङो मैयाबो ब्लगखौनो मोजाङै लानो मोनासै आरोना। बिराद खामानि सोलिगासिनो नालाय नैबे न'आवबो आरो न' गोदानावबो। उपाय गैया आरोना, ब्लगानो मालाबा लानाय मालाबा लायै बिदिजों जागासिनो आरोना। मालाबा लानो मोन्दों, मालाबा लानो मोनाखै। मैया बांद्राय खामानिमोन नालाय आङो ओंखाम आरि संनानै बेनिफ्रायनो लानो थांबाय आरोना। ओमफ्राय ओजोंनो थांजोब्बाय नालाय बयबो, ओमफ्राय जोंबो ओजोंनो जाहैबाय आरोना। ओमफ्राय खिन्थु आङो नोंथांमोनजों ब्लगखौसो शेयार खालामनो मोनासै आरोना, लानायबो जाखायासै नालाय। ओमफ्राय नै दा दिनैसो लानो मोनबाय आरोना। दा जों जमानो बयबो साहा लोंसै आरोना। नै सिनिया एसे खम जादों। आं माबा नैहाय गोलैदोंहाय। बिसोरनो मायाव प्लेट फिसा फिसायाव होनोसै बिसोरनो नैयाव ना। सुद' नोनो होला होनबा आंखौ आङो बुंना लांखानोसै ना काप गिदिराव। ओमफ्राय लोगोफोर दायो फुंनि साहा लोंखांबाय आरोना जोंहा बयबो। नै बिथिं पुरा दाउ गन्दाथिंनो जिरायनानै लोंबाय आरोना एसे। इथिं नुदों दहायो। आथि खालायबावबाय नुवाखै दे, लोंखांबाय। ओमफ्राय दा सानजौफुनि मा ओंख्रि जागोन जोंहा? मा ओंख्रि जाहोगोन? नुवाखै नोंखौ लाइफआव। मा ओंख्रि जाहोगोन आङो? ओमफ्राय मा लायनो थांखोथाय बाबाया? बेदरसो लाबोगोन ना नासो लाबोगोन ना मायबा गुनाफोरसो लायनो थांदों गावसोरनि खामानि मावनायनि। मिथिला, दा फैबासो मिथिसिगोन। हासबेन्डआथ' दाबो सिखाराखै। जों बयबो सा लोंखांजोब्बाय आरोना। आंना हासबेन्डआ एसे अलसिया, माने
अलसिया ओरैबायदि माने फुङाव थाब सिखारनो बिराद बायो इयो ओइ नासो लाबलायबाय माबा बेदर लाबनांगौ ना होनबाथाय बाथारो आङो दासो खाना लाब्रबनाय नामा नोङो इखो मा ना नाखौ नायनि फिथिख्रिसो बाव आंलाय सानदोंमोन बेदर मोनजागोन होननानै नासो लानानै फैबाय नै ओमफ्राय नै लोगोफोर नाखौ सायखांबाय आरोना नै सुनो लाबोबाय ओमफ्राय बिथिंजा नै फान्थावखौबो हानानै लाबाय बेखौ फ्राय एवगोन ओमफ्राय नैबेखौ आलुजों जेब जेब रोसि बानायनोसै आरोना लगायनानै जानो हानाय ना फिथिख्रि ओमफ्राय नै आलुखौ लेमथ'वाखैनो लेमहैनोसै सिनि हरबाय नोङो माहि दे मेंबायहाय लोगोफोर ना सुबाय ओमफ्राय एवनानै पुरा ओंख्रि जानना होबाय आरोना ओमफ्राय फान्थावखौबो फ्राय खालामखांबाय ओमफ्राय एसे जल्दि जल्दि जानना होबाय आरोना आङो पार्लारावबो थांनो गोनां दङ आंहा ओमफ्राय थांनोसै आरोना दा संखांनानै जाहोखांबा आंबो जाखानोसै खेबसेनो फुंनि जालायलायासै आरोना दिनैहाय ओमफ्राय आथुर जाबायना ओमफ्राय आंहाबो पार्लाराव थांनो गोनां दं नालाय बिराद गोबाव जाबाय आं मुसुगुर फुजायैया नै पुरा ब्राव ब्राव रज'जोब्बाय आरोना थांनो होननानै थांनायानो जायाखै आरोना दिनै थांनोसै आरोना जल्दि जल्दि संनानै जाहोना गालांनोसै पार्लाराव थांनोसै ओमफ्राय जानानै साहा फुदुंनानै गाबाय सुखाबाय माथो फिसा साहायानो लोंसै जालायबाय नामा ओइ नै नोगो दंलायबाय गाइखेरा ओंख्रिखौ जानना होग्रोबाय आं दा आलुखौ एख्लेनानै नाखौ हरनोसै आं मोनबाय आरोना नै आलुजों ना ओमफ्राय दुन्दिया गैयिनि गंगार मस्लाखौनो होबाय आरोना नै खाना लाबोनानै फान्थाव फ्राय ओमफ्राय नैबेखौ नाखौ मानैसो दोन्दों एवनानै बिराद ओंखाम उखैबायमोन जाखांबाय हासबेन्डआबो जाखांबाय ओमफ्राय नै आलुजों ना फान्थाव एवनाय ना फ्राय दे जानो नोंथां सेम्पु दङ बथलाव दं सेम्पुआ ओंख्रिया गोथावथार जादों ओमफ्राय ना खर'खौ माबा रोदाव गारजोबो आंनाबो गारो ओंखायनो आङो ना गोरानफोरखौ ओंख्रि होबाथाय आं दानिया ओंख्रिखौ ना खर' होफाया बसरासो सङो ना खर'खौ बै दालाय दाथ' इयो ना फिसा र' ना फिथिख्रि ओमफ्राय बै दालाय ना गेदेर लाबोआ मालाबा ओमफ्राय ना गेदेरनि खर'खौ दालाय बिदिनो बिलाइफोरजों सङा थब थब खर'फोरखौ बेखौबो जाया इयो खर'खौनो जाखाया इयो बानलु गोसा होनानै मुरि घन्ट बानायनांगौ गोथाव जायो जामाया बिराद गोथाव सङो नोंनि लानो गोनाङा लाखाजोब्बाय माहि फैद' थांसै गाइखेरखौ लाबाय फैदो थांसै फैदो दायो जोङो पार्लाराव थांसै आरोना ओमफ्राय नोंबो लाखाजोब्बाय एख' लानो गोनां गैला थुदो होमबा दा जोङो थांसै आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं मुसुगुर फुजायैया ओमफ्राय दिनै फुजा हैनोसै आरोना दायो जोङो ससे थाबायनानै थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो स्कुटि लांनो बादों फिलफिलाजों थांसै आरोना ससे थाबायगासिनो बेनिफ्राय बै ससेनिफ्राय फिलफिला गाखोनानै थांसै आरोना सान्दुङाबो गोसाथार